बे समाव बिसायख'थिखौ लानानै बिथां उरखावगोरा ब्रह्मनि मोनसे गोख्रों बाथ्रा बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे बे समाव फैगौ जे बिसायख'थि एबा 22 सेप्तेम्बराव जानो गोनां जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जा बे गुबुन गुबुन राजखान्थि हान्जा बे हान्जाफोरा जुजिलायनाया जागोन इउपिपिएल राजखान्थि हान्जाजोंनो मानोना बे समाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरा लोरबां इउपिपिएल राजखान्थि हान्जा जाय इउपिपिएल राजखान्थि हान्जाया जोबोदनो मोनसे गोख्रों आरो मजबुत जायनि थाखायनो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरा जुजिनांगोन इउपिपिएल राजखान्थि हान्जाजोंसो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा आरो उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे बे समाव गुबुन गुबुन बे समाव साब डिभिजनाव एबा गुबुन गुबुन जिल्लाफोराव गोबां बुरजा मासि लानानै इउपिपिएलआ देरहासार जागोन आरो सिंगल मेजरिटी एबा मेजरिटी लानानै बे समाव सरकार दागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा आरो उरखावगोरा ब्रह्म बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जायाथ' बेवहाय सरकार दानो हाखाया बीजेपी राजखान्थि हान्जा बीपीएफ राजखान्थि हान्जा कंग्रेसआथ' हाखाया आरो बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जायासो बे समाव गोबां बुरजा मासि मोननानै सरकार दानो हागोन होननानै बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा उरखावगोरा ब्रह्मनि मोनसे गेबें आरो गोख्रों बाथ्रा बे समाव गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाफोरा जुजिनांगोन इउपिपिएल राजखान्थि हान्जाजोंसो मानोना बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया जोबोदनो गोख्रों आरो मजबुत जाबाय जायनि थाखायनो गुबुन गुबुन राजखान्थि हान्जाया बे समाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाजों जुजिनांगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां उरखावगोरा ब्रह्म बिथाङा माने दा जों इउपिपिएल हान्जानिफ्राय क्वालिटी अफ दि डेम'क्रेसि बेखौ गोजौआव दैखांनो नाजादों आरो बेनिखायनो दा हेभि वेटफ्रा नामायदों आरो आं आसा खालामो एबारनि इलेक्शना माने सारा इन्डियायावनो मोनसे स्टैंडार्ड सेट खालामगोन आरो काउन्सिल पार्टी फिसा इलेक्शनावबो एसेबां हाई लेभेल मोनसे स्टैंडार्ड सेट खालामनो हायो जे जों मुल्यबोधनि राजनिति खालामगोन माने भेलु बेस राजनिति आरो लजिस्टिक आर्गुमेन्टजों थांगोन बाहाय बुलाय सोलाय थानो नाङा हिंसा थानो नाङा आरो बे पार्सनेल एटाक बोरैबा खुब माने जोङो डेरोगेटरि रिमार्क्सफोरजों जों मानसिफोरखौ समाल'सना खालामनायफोरखौ बयबो गारलायनांगौ इउपिपिएलआथ' गारजोबथारनांगौ बिदि जानो नाङा थ' जों बेखौनो आसा खालामो दा दिनै जिखिनि केन्डिडेटफ्रा नमिनेसन होदों खाम्फा बरगयारी चन्दन ब्रह्म सायखं बसुमतारी आरो रनजित फेरेंगा बिथाङा निसिमा आरो देबोरगाव मोननैयावबो होबाय दिनैहाय जोंनि हान्जानि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा गयबारि समस्तिनिफ्राय नमिनेसन होबाय लोगोसेनो खातिराम बर' स्पिकार आरो जोंहा आगोलनि इएम जोंहा बे राकेश ब्रह्म आरो गुबुन गुबुन जेसेबां एमसिएलएफोर दङ बिथांमोना दिनैहाय नमिनेसनखौ होदों आरो जों जि नुनो मोनदों दा मानसिफोरा सिम्पलि मोनसेल' आइडिया लादों मा डेभेलपमेन्ट आरो पिस एन्ड डेभेलपमेन्ट आरो जाय हान्जाया दा साराय बोसोराव बेखौ होबाय बेखौ आरो खनसे मानो सुजुग होबावा बिनि थाखाय रायजो राजाफ्रा इउपिपिएलखौनो खेबसे सुजुग होबावनो ओंखारदों जोंहा दिनैहाय खुनु हान्जाजों लिंक गैया बिजेपिजोंबो जों लिंक गैया मानो होनना बुङोबा बिजेपि आरो इउपिपिएलनि जि मोनसे साननाय हनाय बे गोरोबलाया आरो बिसोरनि नीतिफोरजों जोंनि नीतिफोरजों दानि बिटिसि इलेक्सनाव गोरोबलायाखै ओंखायनो जोङो आलदा आलदा गेलेनो ओंखारदों कंग्रेसजोंथ' गोरोबनायनि बाथ्रा गैया दा जोङो जायगा बिपिएफजों फाइट खालामगोन जेरै देबोरगावआव हाग्रामाजों फाइट खालामगोन आरो बबावबा जोङो बिजेपिजों फाइट खालामगोन खारन कन्टेस्टआ बिजेपिबो फैनो हागौ जायगा बबेबा जायगायाव बिपिएफबो फैनो हागौ जों गासिबो जों फाइट खालामगोन खिन्थु बिसोर गासिबो जयै इउपिपिएलजोंनो फाइट खालामनांगोन बिस्रा दस्रा एनिमि गैया खारन बिसोरनि मोखाङाव बयनिफ्रायबो शक्तिशालिसिन दल हिसाबै इउपिपिएल दं आरो आं आसा खालामो जे तामुलपुराव जोङो मोनथाम सिटखौ मिनिमाम देरहागोन खिन्थु मोनबाबो देरहानो हागौ बाक्सायाव जोङो मिनिमाम मोनब्रै देरहागोन खिन्थु मोनबाबो देरहानो हागौ चिराङाव जों मिनिमाम मोनब्रै देरहागोन खिन्थु मोनबाबो देरहानो हागौ आरो क'क्राझाराव जोङो 7टा देरहानायनि मोनसे सम्भाबना दं दा बेखौ नायजोबोबा जोङो इउपिपिएल दला हारसिङैनो मोनसे मेजरिटिखौ लानानै एबा
जायखौ होनो एबसलिउट मेजरिटि बा 2/3 मेजरिटि सिम्पल मेजरिटि नङा 2/3 मेजरिटि 2/3 मेजरिटि लानानैनो गभर्नमेन्ट दानो हागोन जों बेखौ आसा खालामो खारन कुनु राजनैतिक दला बाहाय गभर्नमेन्ट दानायनि क्षमता गैया बिजेपिआबो गैया कंग्रेसआथ' गैखायानो आरो बिपिएफआबो गैया